गयारिनि न'खराव दिनै दुखुनांथाव मोनसे जाथाय बिथाङा जोंनि एक्स-एनडिएफबि बर' माहारिनि सिबिनायाव बिहोमा होबोनाय बिथांनि मुङानो जाहैबाय एनजेल गयारि आरो आफादावहाय जि राफोद ओरैनो राफोदबो होनदोंमोन दिनै बिथाङा अराय समनि थाखाय गावनि जिउखौ बा बिनि फेमिलिया बिनि असे हिन्जावा बिनि लोगो दिगिफोरा बा न'खर गामिनि जाथि खुरमाफोरा हाजासे नाजादोंमोन डाक्टारनाव लांनाय सिलिगुरिनिफ्राय लांदोंमोन नाथाय दिनै नाजासेयाव हायैनि थाखाय दिनै बिथाङा अराय समनि थाखाय गावनि अनजालि बिसि आरो लोगोसे गावनि बिदा बिबाजै बाय बाहागि जाथि खुरमा आरो लोगोसे बे मुफुर रुनिकाटा गामिनि रायजो राजाफोरखौ नागारलांबाय आरो लोगोसे बिथाङा एनडिएफबि 3 बोसोर दावगानायनि गेजेराव बिथाङा एनडिएफबियावहाय 1997 आव जयेन जादोंमोन पार्टि बेचनिमोन बेजों लोगोसे बिथाङा आफादाव नांनाय समाव गोबां धरनि दुखु खस्थ' खैफोदाव गोग्लैबोदों जादोंमोन थिग बेबायदिनो बिथाङा दिनै बांलादेशआवहाय हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बर' हारिनि नांनायावहाय जेलाव बांलादेशआवबो जेलाव गोबाव बोसोर जेल जानांदों बिनि उनावहाय जेल जाबोनानै गखांनायनि उनाव आरोबाव हारिनि थाखायनो नांथाबफानानै दिनै मोजांबाबो गाज्रिबो मोनसे बिटिआरनि पस्ट जाना फैबायमोन बे पस्ट जाखांनायनि उनावहाय दिनै जुदि मोजां मोनसे संसार जानांगौ समावसो दिनै बिथाङा अराय समनि थाखाय नागारलांबाय बेनि थाखाय जों एक्स-एनडिएफबिनि जानानै बेवहाय जोङो सिनियर हिसाबै जोंहा निसुबे बिथां दंफैयो आरो लोगोसे जोंनि एक्स-एनडिएफबिनि सिनियर जुनियर गासिबो बेवहाय लोगोफोर दंफैयो दिनैहाय बिथाङा दुखु दा मोनसै नोंथाङा दिनै अराय समनि थाखाय न'खरनि फेमिलिखौ नागारलांबाय आरो लोगोफोरखौ नागारलांबाय बेनि थाखायनो दिनै जोङो नोंथांनि सिलायावनो नोंथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेनि नामावहाय जोङो 1 मिनिट आर'ज गाबनो थाखाय आं बयखौबो गुरै खावलायनाय जाबाय थानांगोन बे संसारखौ नागारनानै सोरबा दोहोनिब्लाबो थांनांगोन मोजांब्लाबो थांनांगोन गाज्रिब्लाबो थांनांगोन गाव खुनु मोनसे रावबो थाखा फैसाजों सोरनिबा जिबनखौ बायना लाखिनो हानायनि बेबायदि गोहो रावहाबो गैया खिन्थु बिनि थाखाय इसोरा भगबाना बेखिनि दिनखौनो समखौनो लिरनानै हरखादों दा बे हिसाबै जों बेखौ खुनु दिन जों हमथानो हाया दा जोङो आसा खालामदों बिथांनि जि थालांनाय बिसि जाहाथे इसोरा बिथांनि जिउआव अरायबो सान्थि गोजोन रंजानायखौ दोनो।